हेलो लोगोफोर गासिबो मोजाङैनो दंखायोना ना गाज्रि दङ ना गाज्रि दङ ना अरे कहना क्या चाहते हो आयौ बरिया नै जायगाया बरिया खानि अखा हागासिनो अखा हानायावनो बेरायबावदों जोंहा साम्फानि दै बियो अखा फ्रि फ्रि हागासिनो अन्थाइआ नै गिलासो नै बे मा गिदिंबाय थाखो ओमफ्राय दुगैदोंसो दैया दाखालि समाव बिराद दाहारमोन बिराद गिदिरमोन दा ओमफ्राय सान्दुं दुंबायना बिरादनो रानफिनजोब्बाय गेजेराव दखर दखर रानलाजोब्बाय नै सिगाङावथ' बे दैया ओइसिमल'मोन ना खुरखा खुरखा बेसेबांबा बुरजा जाबाय नै नावजों ओरै नुहुराखै ना उथिं नै नावजों बारगासिनो दालां दंमोन बेयाव औवानि दालां बासुगाव बारस'ग्रा गैला दाखालि दैबानाजों बायलांजोब्बाय दाना नावजोंसो बारो नुदोंना बैनि ओरै बारलांबाय बाला नांगौबा बिनिफ्रायनो हरो नै मेचिनजों माबायदि बाला बोखाङो बाला अन्थाइ ओइ अखाया गैला माथो बालाजोब बियो बाला अन्थाइ बाला मेचिनानो बिदिनो बोखाङो बेरायनो फैबाय अखा लोगो मोनबाय अखा लोगो मोनना सिजानांबायसो साथाखौथ' लाबोखायाखै थांसै थांनो ओंखारबाय ओरै दै सेर सेर नायलांनो माबायदि जानानै दङ बालाजोबनो बाला अन्थाइ ओरैजे फरेस्ट बे हनै अन्थाइआ बुरजाथ'ना नालाय अन्थाइजों गासिबो ओरै जेस फानहरजोबो बेखौ दालांनि औवायानो
लामाया माबायदि मोदायनि लामासो सिखाव लामा बेनो बासुगाव बारलांग्रा लामाया बेजों ओरै थाङोबा दालां मोनबायमोन ओमफ्राय दाथ' नावजों सोलियो दालाङा गैला दाखालि बानाजों बायलांबाय दा थांसै ल' खालामैया बेसेबांबा गोबाव जाबायमोन दिनैसो खालामनाय जालायबाय नै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो शेयार खालामदा हरथारलै लोगोफोर लामाया माबायदि गाज्रिथार ट्राक खारोना एकदम खुरखाजोब्बाय लामायानो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला लोगोफोर